Guys, आङो मोनसे जायगायाव थांगासिनो दं दै। बे जाहैबाय मा होनो बेखौ राजाफोरनि महल राजमहलाव। बे राजमहलखौ नायनो थांगोन। आं ससेनिफ्राय दा थाबायलांगासिनो दङ। बिजों थांगासिनो दं आरोना बै खाथियावनो। आं दा नोंथांमोन दिन्थिगोन, नोंथांमोना फारि फारि नायदो जायगाखौ। जोबोद इन्टारेस्टिं जायगा आरोना बियो। राजाफोरनि न'। सिङाव हाबनो हागोन ना हाया आं मिथिया, खिन्थु आङो दा थांगासिनो दङ। पारमिसन जुदि लानांगौबा आं पारमिसन लाना थांसै। आरो जुदि पारमिसन मोनाब्ला आं बुंनो हाया आरो। आं सेस्था खालामगोन सिङाव थांनो। वाह! बैनो नुहुरदोंना रायजोफोर? बेनो जाबाय राजमहल। ओरै लामा, ओरै दोंसे लामा। दा नैबेयाव मा लिरदों? PWD गभर्नमेन्ट अफ आसाम। आच्छा, आं दावखोलांसै आरोना। नायनोसै बिसिबांसिम आवगायलांनो हायो। थाबायदोंसो दै। भिडिअ स्क्रिनआ एसे मावदों। अब्लाबो आङो एसे सेस्था खालामगोन। भिडिअ खालामनानै दिन्थिनो। गोजौथार माने जि बरिया बानायदों आब्बा। बेवहाय गोबां मानसिफ्रा फैना नायफैयो आरोना। दा बिसोरबो नायफैदों। चाचा ভিতরে ঢুকতে দেয় কি না? দেবে না? আচ্ছা, পারমিশন নিতে হবে নাকি? পারমিশন তো নিয়মে লাগে। আচ্ছা, না আমি জানার মতো লাগে, কিন্তু এখন এমনিতে ভাড়া যেতে পারে। রাতের বেটা আছে অবশ্য। আচ্ছা আচ্ছা আচ্ছা। ওই দাদায় বসে আছে। হ্যাঁ, তলে আসে হ্যাঁ? আচ্ছা। माने आं सोंदों आरोना बेवहाय माने पारमिसन लानांगौना लानाङा, दा बिसोर बुंदों दा बर्थमानथ' लानाङा होननानै। दा नायनोसै। बेनो जाहैबाय नै मा लिरदों बेयाव? क्लीन ग्रीन गौरीपुर बारि। वाह! नुवाखै ग्रीन खाबो, जेरै बुंदों बिदिनो ग्रीन खाबो आरोना। नुवाखै वाह! सेंग्राफ्रा बेयाव फैनानै जि ओरैबायदि सेलफि लाफैलायबावदोंसो। इस! दा बुंसै आरोना। वाह! नायदो नै आं इसिबां गोजानसिम थाबायबोबाय आरोना, गोजौ गोजौ थाबायबोबाय। अरे बा बा बा! नायदो बेयाव गोबां मानसिफ्रा फैनानै बेवहाय सेल्फि लाफैयो आरो। बाबू ভিতরে ঢুকতে দেয় কি না? দেয় না? পারমিশন নিতে হবে নাকি? না একদম দিতে দেবে না, কাম ভিডির কাম চলছে না। আচ্ছা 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 আচ্ছা। हाबनो होआ होनदों, नायनि सेस्था खालामनि। हाबनो मोनगोन ना मोना, मोनोबाथ' मोनोसै आरो मोनाबाथ' मोना। बुंनो हाया आरोना। गाखोबाय खस्थ' खालामनानै। बा बेयाव थायोमोन जाहैबाय राजा। बे राजा नामा जाहैबाय गौरी राजा। बरे बा! मा जायगा बियो? राजाफ्रा बेबायदिसो जायगायावसो लुयोमोन ना। माने हाजो गोजौ आरोना, बेयाव थिलाला हाजो आरो। आच्छा आच्छा। नायदो गेदा गिदि बिराद मोजां। जायगाफ्रा मोजांथार आरोना। आच्छा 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 आच्छा। बिराद बरिया जायगाफ्रा। इस! आच्छा। नैबेनो जादों राजमहल। दा बेवहाय राजाफोरनि जाथि बाहागिफोर थायो खोमा। दा बेयाव हाबनो पारमिसन मोनगोन ना मोना बुंनो हाया। नै बिसिनाव आं सोंनोसै। सोंनानै सेस्था खालामसै र'। बे न'आनो माने गौरी राजा, गौरीपुरनि राजानि न'मोन आरो बियो। माने गौरीपुरनि गौरी राजानि न'मोन आरो बेवहाय दा माने सिङाव हाबनो होला होनदों। माने बेवहाय दा राजानि जाथि बागि बंस'फोर थासै, फेमिलिफोर थासै। दा बेवहाय माने सिङाव हाबनो होला आरोना, माने बाहेराखौल' लानो होयो होनदों। बाहेरायाव माने नोंथांमोना ब्लगिं खालामनो बा मोनसे सेल्फि लानो होननानै सानोबा बेरायनो हागोन बा नायनो हागोन, आरो फेमिलि फैनोबा फैनो हागोन होननानै बुंदों। खिन्थु माने सिङाव हाबनो होला आरोना। बे जायगाया ओरैबायदि समायना, आं नोंथांमोननो बेखौ कमप्लिटलि दिन्थिगोन आरो। माने बेगजों थांनानै आं दिन्थिजोबगोन। बेवहाय माने हावा खाना माने जिरायग्रा जायगाफोर दं आरो। नै जोबोद मोजां जायगा, जिरायग्रा जायगा दं। बेवहाय जिरायनानै मानसिफ्रा माने सेल्फि लायो आरो टाइम पास खालामो। ओमफ्राय नै बेयावनो जिरायनानै माने टाइम पास खालामो आरो मानसिफ्रा। जिरायग्रा सारि सारि बानायजोबदों नै, सारि सारि जिरायग्रा। बेवहाय गोबां मानसिफ्रा फैनानै नायफैयो आरो। बे फेमिलिनि मानसि खोमा बेवहाय थायो आरो। बैजों नुहुरदोंना, बैजों दै दंबावो माने दै गेजेरावसो ओरैहाय दालां बायदि बानायबोनाय आरो हाखौ खोनानै। बे हाजो आसरित जायगा। बेवहाय माने दै दं आरोना। बेवहाय हाब्रां। बेनो जाहैबाय राजानि महल।
बे राजायानो जाहैबाय गौरी राजा गौरीपुरनि गौरी राजा माने आच्छा आच्छा बे माबा माने हाबनो होआ होदों आरोना नैबे इसोरो माने राजानि फिसौलाफोर आरो दा बिसोरो माने गावसोर पार्सनेलि माने बेयाव थायो आरो बिसोर दा माने सिङाव हाबनो होला होनदों आरो दा बाहेरानिफ्राय लानो होयो जायगाफ्रा नै बिराद बरिया आरोना बेयाव जिरायनानै बिराद नायफैयो ओमफ्राय बाहेरानिफ्राय माबानो होयो जाहैबाय आरो भिडिअ लानो बा सेल्फि लानो होयो बाहेरानिफ्राय चारिय'फाले गिदिंना लानो हागोन आरो नैबे आं साइडनिफ्राय देखायबाय माने सिङाव हाबनो होला आरोना बेवहाय फेमिलिसो थासै बिसिनि खान्दानि मानसिफोर थायो आरो बेवहाय ओंखायनो उसुबिदा जायो होनदों दा बेवहाय नै गोजौआवबो दं ओरैबायदि हाबनो होला बेवहाय माने फेमिलि थाबाय नालाय उसुबिदा माने मोजां गाज्रि मानसि फैयो मायो नालाय गावसोर बेयावनो थायो बेबा मा खालामग्रामोन बुंनो हाया दै मा बुस्थुमोन बियो आसरित मोनो आं रायजोफ्रा मिथिगौबा एसे कमेन्टआव कमेन्ट खालामदो मा बुस्थु बियो माने साखा आरोना आं बेखौ माने आसरित मोनदों ओरैबो नायबावनोसै आं साखा दं माने बुस्थुआ ओरैबो साखा ओरैबो साखा ओमफ्राय बेयाव हेन्देल दं माने मा खालामग्रा बियो बुस्थुआ बुंनो हाया आसरित गोदोनिथ' राजाफोरनि आमोलनि बुंनो हाया इन्टारेस्टिं बुस्थुआ आच्छा नैबेनो न'आ राजाफोरनि डेक'रेसनफ्राबो गोदोनि न'आ मा सिस्टेम लुयोमोन नै माने बेवहाय दासिमबो आंनि नुनायाव माने बेखौहाय एसेबो माने मडिफाइड खालामनाय जायाखै खोमा जेरै दङ बिदिनो दङ माने थिनाबो ओरैनो दङ बेवहाय कालारिं बालारिं जेबो खालामनाय गैया दरजाफ्राबो बिदिनो माने गोदोनियानो सेम टु सेम बेवहाय माने डिजाइनिं खालामनाय दङ खुन्थियाफ्राबो डिजाइन गोजा आरो खुन्थियाफ्रा नायदो खुन्थियाफ्राबो डिजाइनिं आरो मडेलनि गोजा आरो बापरे बा गोजौ गोजौ दंफां बेवहाय दाउब'बो थायो नामा गोगोम दाउब' खिबो दं माथो दाउब'फोरसो थासै माने आच्छा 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 ओरै चारिय'फाले गिदिंनानै बे खिन्थु हाबजागोन हाबजाया थांनोसै सेस्था खालामनानै मा सिङाव हाबनो होआ आरोना बापरे बाप बिथिं हाग्रा आच्छा आच्छा ओरै गिदिङो माने नै बेयो उननि दरजा माने उननि दरजा गोजौआव थाफैग्रा राजानि नाहरग्रा जाहैबाय आरोखि बिनिफ्राय आच्छा ओमफ्राय नै ओरैबो मा सुरुंग बायदि इस बे मा सिस्टेम ओरै थांजाला माने दरजा गैला खोमा बेफोरो बोराय जाजोब्बाय नै मडेललै मडेलथार बैनिफ्राय बैजों दै दं माने रायजोफोरनि दैयाव गोगोमथारलै बेयाव हाग्रा जाजोब्बाय आच्छा हाग्रा जाजोब्बाय आरोना आंबो दिनैसो फैफेरदों गौरी राजानि न' बियो मा खालामनाय जाखो ओरैबो न' दङ गिदिंजोब्बाय आं मा मा दङ माने हाबनो मोना होनदों नालाय बाहेरानिफ्राय भिडिअ लानोसै आरोना राउन्ड गिदिंजोब्बाय आं बेयाव बिदि दङ नै मन्दिर नैयावबो न' बांला गोजाम दंनै बेबो राजानिमोन माने गोदोनि बुहुद पुराना न' बुहुद पुराना जाबाय आरोना बेवहाय आच्छा आच्छा बेयाव खुलुमग्रा न' बेनिफ्राय ओरै हाबलांनो मोनगोन ना मोना आच्छा बेवहाय न' राजानि ओरै ओंखारफिननो मोनो माने आच्छा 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 ओरै ओंखारफिनबाय आच्छा फ्रन्ट साइडआव फैफिनबाय माने फ्रन्ट साइडआव फैफिनबाय नै ओरैबो दरजा राजानि गोजौ टावार माने आच्छा जायगाफ्रा नायदोलै गोजौ गाहाय गोजा आयु बैयावबो न' गोजाम दंबावो माने बेवहाय सेनाफोर थाग्रा जागौना खान्थिफोर थाग्रा जाखो बुंनो हाया माबायदि मडेलनि बानायदों बुंनो हायालै बाप जायगाफ्रा ओरैबायदि समायना जायगाफ्रा आरोना फैफिनबाय आङो आच्छा बेनोमोन आरो गौरी राजानि न'आ नोंथांमोना
बेवहाय फैनोबा फैनो हागोन। बे जाहैबाय गौरिपुर जायगा, गौरिपुराव धुब्रि डिस्ट्रिक्ट गोलैयो। बेयाव फैनानै नोंथांमोना बे राजानि महलखौ नायफैनो हागोन। बेवहाय नै गोबां मानसिफ्रा सेल्फि लाफैयो, आंनि बेकआव दङ। नोंथांमोना बेयाव फैनानै माने राजानि न'खौ नुफिननो हागोन आरो माने सिङाव हाबनो होला, बाहेरानिफ्राय गिदिंनानै सोरगिदिं नायनो हागोन आरो मा दङ बेखौ नुनो हागोन। दा आङो बे न'खौ आङो बाय होनोसै। आं थांसै माने गाहायथिं बे लामा नुदों, बे लामाजों आं ओंखारलांफिनसै माने थाबायलांनांगौ माने बेवहाय गारि हाबनो होआ, बैयावनो गारि दोनबोखानांगौ, हाबनो होआ माने। आं थाबायलांसै आरोना, ओंखारलांसै आङो। राजाया बेयाव माने गराय दाब्रायोमोन आरो गराय दाब्रायनानै गाखोयोमोन। चाचा ভালো আছেন তো? আচ্ছা मोजाङैनो दंनो बियो। रोंलाबो रोङाबाबो बांला होलाबायबाय दे रायजोफोर, गाज्रि मोननाङा, सोलोंदों माने। आচ্ছা नोंथांमोना माबायदि मोनखो? गौरी राजानि रायजो माने बियो, गौरिपुर रायजो, धुब्रि डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बियो। नोंथांमोना फैनो गोसोबा फैनो हागोन, फैदो। बे जाहैबाय धुब्रि डिस्ट्रिक्ट, गौरिपुर होननाय बुङो बे जायगाखौ। बे गौरिपुराव फैनो हागोन। अके गाइस, बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? मोजां मोनदोंबा लाइक होदो आरो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो, बेखौ दा बावसै। अके बाय।